बर'नि थै गोनां एमएलएफोर दङ दिनै बिथांमोना जेन जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ थार्ड बड' एकट शान्ति सुक्तिखौ सन्मान होनानै एसेम्ब्लियाव फंसेबो बुंनाय बाथ्राखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा नुवाखै। सम दंबावो, एसेम्ब्लिया दंबावो, बुंबावगोन ना बुंबावा जों मिथिया, नाथाय बुंनो थाखाय दिनैनि नैबे मासियाव आं एपिल खालामगोन जे बिथांमोना जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ होननाय एसेम्ब्लियाव एपिल खालामना मोनसे बिथांमोना बिल सेसनाव लाबोनो हायो नामा? आंजोङै बिनि फिननायखौ दिनै होनाया एसे उसुबिदा, थेवब्लाबो आं मोनसे क्लुखौ इच्ছা खालामो। बिटिआर थामथि बर' जातिनि थामथि गोजोन गोरोबथाया 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जानानै थांबाय। एबसु, इउपिपिअ आरो एनडिएफबि जथायै बे गोजोन गोरोबथाखौ खालामनानै थांबाय। दिनै गोबां सागोनगिरिफ्रा गावनि न'आवनो दङ, राजनितिक गाद्दिनि सायाव जिरायनानै दङ, जों मेगन सायाखै। बिथांमोना कोटि कोटि थाखानि मालिक जादों, जों मेगन सायाखै। रायजोखौ सिबिनो हादों हायाखै जों बुंनो थाङाखै, नाथाय रायजो राजाया दिनैनि तारिखआव मोनसे बुस्थुखौ हास्थायदों, साफ्रोम बारग' एनडिएफबिफोरनि केसा उइथड्र जानांगौ आरो साफ्रोम एनडिएफबिफोरा जेलाव थानाय एनडिएफबिफ्रा उदां अख्राङाव फैनांगौ बेखौ हास्थायदों। नाथाय दिनैनि तारिखआव जोङो सोलिफु सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरनि खामानि मावनायखौ जों नुवाखै। बिथांमोनहा एमएलएफोर दङ, मन्त्रि दङ आरो जि जोंनि बिटिसि खुंथायनि गोहोआव दङ, बेनि अनगायैबो जि अपोजिसन पार्टी दङ बिथांमोनाबो 3 एमएलए दङ। बर'नि थै गोनां एमएलएफोर दङ दिनै बिथांमोना जेन जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ थार्ड बड' एकट शान्ति सुक्तिखौ सन्मान होनानै एसेम्ब्लियाव फंसेबो बुंनाय बाथ्राखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा नुवाखै। सम दंबावो, एसेम्ब्लिया दंबावो, बुंबावगोन ना बुंबावा जों मिथिया, नाथाय बुंनो थाखाय दिनैनि नैबे मासियाव आं एपिल खालामगोन जे बिथांमोना जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ होननाय एसेम्ब्लियाव एपिल खालामना मोनसे बिथांमोना बिल सेसनाव लाबोनो हायो नामा? आं एपिल खालामगोन। आरो जुदि हाथाराब्ला फैबाय थानाय समाव रायजो राजाया बे खामानिखौ मावनो जोंखौ स्कप होनो नांगौ, आं बेखौसो खावलायगोन।